ओइ रिया नोंथ' बेफोरखौ मिथियामोनलै माबोरै रोंनाय हाब सना अबेनि जाखोब्रा नोंलाय नुबाय थायाखैमोनलाय दिनैसो नुबाय ना बै गामि मोनसेनि सोर बै थाराफोर नोंसोरलाय आंखौ बिदि सना होनो सिनाया मधुआ बिदि होनो बिदि रायलायनांगौ हाब आगैया रागा जों दासिमबो बिसिनायाव हासुयोनो दोखो दोखो बिमाजोंबो रायजायोनो 1 2 3 go दासिमबो बिसिनायाव हासुयोनो दोखो दोखो बिमाजोंबो रायजायोनो